खुलुमबाय बे समावहाय आङो दंफैयो भेरगाव जिल्ला साब डिभिजनाव आरो बे समावहाय दिनै 14 नभेम्बर जों दिनैनि बे खालाराव माने भेरगाव जिल्ला साब डिभिजननि आन्दारावहाय बेमा बड'लेण्ड इ-मिडिया एस'सिएशन बेयो थांनाय 2020 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो दिनैहाय फैयै 1 बोसोर जाबाय आरो बे 1 बोसोर जानायावहाय जोङो बिथांमोना फाउन्डेसन डे फालिनाय जों नुदों। बे समावहाय बेमानि आफादगिरि मानगोनां बिथांनिफ्राय जोङो मिथिना लानो नाजागोन। बे समावहाय जोङो थोंजोङै बिथां आफादगिरिनिफ्राय मिथिना लानो नाजागोन। नोंथाङा दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायगोन? खुलुमबाय। भेरगाव आरो अदालगुरि बे जायगायावहाय थांनाय 2020 मायथाइनि 14 नभेम्बराव बड'लेण्ड इ-मिडिया एस'सिएशन होननानै खौरांगिरिफोरखौ लानानै बायदिसिना चेनेलनिफ्राय गोबां चेनेलनिफ्राय खौरांगिरि, एडिटर, चिफ एडिटर, मेनेजिं डिरेक्टर गासैखौबो लाफानानै जोङो मोनसे आफाद दादों, खौरांगिरि आफाद। बे खौरांगिरि आफादनि मुङा बे बड'लेण्ड इ-मिडिया एस'सिएशन होननानै दिनै फैयै बे आफादनि सेथि बोसोराव दिनै आगान होबाय। बेनिखायनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनसे गायसन सान बे भेरगावनि नैबे साब डिभिजन जिथु लाइब्रेरि, बे लाइब्रेरिनि लांगोनायाव जोङो दिनै खुंदों। बेयावहाय सेथियाव जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जों लाबाय। नैथियाव जायफोरा जोंनि खौरांगिरिनि गेजेरावहाय रुंसारि जालांबाय बा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै अरायथा गोसोखांनो थाखाय बे मुंख्लं बावनाय हाबाफारिखौबो जों लाफादों। लोगोसे बेयावहाय जोंहा सेमिनारबो लानाय जादों। बे सेमिनारावहाय जों आलासि हिसाबै हांख्रायना लाबोदों जोंहा DY65 आसामिस चेनेलनि 365 बिथांनि चेनेलनि सासे डेपुटि एडिटर बिथां नबजित बरठाकुर बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै सेमिनाराव हांख्रायदों। लोगोसे सेमिनारनि सिगां जों मोनसे हाबाफारि लाबावदों। जिहेथु जोंनि दिनै नैबे फाउन्डेसन डे, जिहेतु जोनोम सान, जिहेतु गायसन सान, बे गायसन सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो हायाखैब्लाबो सुंथाबैब्लाबो जों खुंनो नाजादों। बेयावहाय जों जिहेतु जोनोम सान हिसाबै फालिगोन, बेयाव केक हानायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे केकखौ हाना होनो थाखाय जों सासे आलासि लिंदों। बिथाङा जाबाय भेरगाव जिल्ला UPPLनि लेङाइ आफादगिरि मनमहन बर'। बिथाङा फैगासिनो दङ। बिथाङा मोनफैनाय लोगो जोंनि बे हाबाफारिखौ मावफुंना होगोन। दा बेबायदिनो जोङो रिंगु दामसाफोरबो लिंनाय जादों। सानैसो रिंगु दामसाफोराबो बेयाव रंजाफैगोन। सेमिनारनि मुख्य उद्देश्यआनो जाहैबाय बा मुख्य थांखियानो जाबाय बे सेमिनारनि गेजेरजों जों खौरांगिरिफोरखौ बोरैहाय जोङो माने गियालना मोजां खौरां फोसावनायनि लामायावहाय थांनो हायो। जोंनि जा बिटिआर ओनसोलनि खौरांगिरिफोर दं, बे खौरांगिरिफोरनि गेजेराव रायजोनो माबायदिहाय जों बार्ता हरनो हायो, बेनि थाखाय जोङो गोबां सोलोंनायनि खाबुखौ दिनै मोननो हागोन जोंनि नैबे सेमिनारनि गेजेरजों, बेखौ बुंदों।